हेलौ लोगोफोर नै मोनायावसो भिडिअआ सानाव खालामो रोङा एम्बु नागिरहैदोंमोन दा नागिरहैनानै फैबाय न'आवहाय नै गोदाफैबाय नायदो नोंथांमोना सम सम जानांगौलै बोथोरनि सम सम जानांगौ बोथोरनि सेंग्रा बैसोआवनो एसे ओमफ्राय देनां हिनजाव लाब्लाथ' एसे बायोबो नालाय नै बेखौनो देखायनो होननानै भिडिअखौ बानायबाय नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो एसे ओमफ्राय भिडिअखौ इन्जय खालामदो नायनानै नायदो देखायना हो केमेरामेन एम्बुआ बेसेबां मोनबोदों एम्बुआनो बारा गिदिर गिदिर गैया एसे फिसा फिसा गोजानो नै गिदिरानो मानैल' मोनबोदों दा खयथा जाखो टाइमा मिथिगौ नोंसोरो खयथा जाखो टाइमा मिथिगौ नोंसोरो दा 11:30 जाबाय 12था जानोसै एसेल' गोजान थाबायाखै गैयालाबो 5 किल'मिटार बारा जागोनलै दानिया थाबायनाया ने ना बिदि जागोन मिथियाला आयु गामियाखै गिदिंजोब्बाय बल गेलेनायावबो बिदि आथिं साया थाबायनायाव ओरै आलिया हाखाले खर'आनो ओरै जाजोब्बाय बिदिनो दे आं न'आव थांनोसै माबा बानलु गोरानफोर दं नामा नायलाबायना फैबाय बानलु गोरानानो गैया नै दासो संखाबाय ओमफ्राय गैया दा संनानै जानोसै दुइथालाबो संनानै जानोसै उन्दुनोसै नैबे गस्ला लान्थि जेत्त' थाबैनांगौलै दंखायो हिनजावा देनां बेनो गोग्गोम मोनजाखोलै एम्बु गासिबो आंनिखौलै आंखौलै दंखागोन आं एम्बु मालाय लांदों लादो मोनसे जाथ'बाय दा बानायबाय था गोदानायखौ दा हनै गय माबा माबिखौनो हमोखै गोदानायखौ देनांहाय आंनि हिनजावा एम्बु जानो लुबैयोब्ला मोनजानो आसा खमलै आं बुथारनायखौ बायनानै जाहोफैगोन होनब्लाबो आं बुथारालै डाइरेक्टखा ओरैबायदि खस्थ' सानावहाय बे लामाजों थाबायनाय नङा बे लामाजों थाबायनानै नागिरनांगौ जायो एम्बुआखौ ओरैबायदि सानावहाय आं दाबो खनसेबो थांफेराखै दहाय फैनाय लामाजों दिनैहाय मोनायावसो थांबाय सानावहाय खिनोबो हाबबावनाय नङा बेबायदि जायगायाव बेबायदि जायगायाव नागिरनानै एम्बु नागिरनांगौ ओमफ्राय सानावहायला नों खिनोबो हाबबावनाय नङा आरोखि ओरैबायदि हावासि ओरैबायदि हाग्राबारियावहाय बाथानावबो थांदों जोङो आं बेखायनो सानदोंमोन ओमफ्राय मबाइला आं चार्ज होआखैना बेटारि गैयामोन बेखायनो आङो बै मा होनो नागिरनायखौ देखायासै ओरै गोदानायखौल' देखायनाय जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय दा संनायखौ देखायनोसै गोदानायखौ देखायनोसै दा गोदाग्रोनि र' संनायखौ ओमफ्राय देखायनोसै देखायना हो केमेरामेन गोदानायखौ एसे गोदानायाव हरस'फोरा मबाइलावसो फिसा नुयो मबाइलावसो फिसा नुयो मोगथाङाव गिदिर खोथा मामानि मबाइलावसो फिसा नुयो मोगथाङाव गिदिर खोथा हनै गैयालाबो मासेयाव फवासे जाजोबगोनदां इन्टारटेनमेन्टनि जानांगौ सम सम बोथोर दिनैजोंहाय खनथाम जाबाय आङो बारा नागिरखाया नागिरनायालाय ओमफ्राय दिनैजों खनथाम जाबाय आरोखि खिन्थानाय जाखाबाय आङो आंनि हिनजावा एम्बु मोनजानो आसा खम देनांहाय नै गोदानानै बिदिल' ओंखारबाय सेरनैसो जागोनदां ने ना जानाय नङा सेरनै जागोन रा आयु हरनि 12था जाबायलै सयथिबो 12था गाहामसो बिदि एम्बु बुथारनानै जानांगौ आइजो आंनि खामानि नङालै बियो रायजोफोर खालामा सानदोंमोन आं ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनोसै साननानै खालामबाय 12था जाबाय उन्दुनो ओंखारबाय ओमफ्राय बेनिफ्राय गगा मोननो नागिरदों खर'आ एसे बोरैबा खर' गोथांल' साबाय नै बोरैबानो ओमफ्राय अखा फ्रि फ्रि हादोंना एसे सिबोजोब्बाय मामायाबो खर'आबो ओमफ्राय दा गोथांल' साबाय आथिङानो साख्रुबजोबखाबाय ओरैबायदि गोजान थाबायबाय राउन्ड गामियाखौनो गिदिंबाय जोङो दिनैहाय आयु मालाबा बिदि थाबायफेराखैमोन दिनैजों खनथाम जाबाय आं बै खननैखौबो देखायनो सानबाय थादोंमोन ओमफ्राय देखायनाया जा डिस्टार्ब जायो एम्बुसो बुथारनाय ना केमेरासो भिडिअ खालामनाय ना मानाय जायो बेखायनो दहायबो लांफानो सानदोंमोन ओमफ्राय मा होनो मबाइलाखौनो बेटारि चार्ज होफाङाखै इमारजेन्सिसो नालाय इमारजेन्सि थांनाय जादों एकदम
सादेनलि ना मा होनो इंलिसनि सादेनलि साननानै थांनाय जादों आरोखि नङाला प्लान गैयामोन नागिरनायनि ओमफ्राय बेखायनो आं मबाइलखौबो चार्ज होनानै दोनाखिसै एकदम दखानाव बायदिसिना नायबाय थाबाय ओमफ्राय दा बुथारहैबाय आरोखि ओमफ्राय दा बेखायनो खालामनाय जायाखिसै दे जायगाफ्राखौहाय नोंथांमोननो देखायनाय जायाखिसै जायगाखौथ' बुंनांखाया ओरैबायदि देन्जारखा आरोखि नै एम्बु सुगासिनो दं बिथाङा एसे आंलाय सेरना हैनि केमेरा बानायथावथाव अखाबो फ्रि फ्रि हादोंलै नोंखौ देखाया रा नोंथां नोंखौ देखाया दे सुजोबखादो नै सेरसे बारा जागोनलै ने दा सेरसे बारा जायो अखायाबो अखा फ्रि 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 हाबाय थाबायलै हाथ'लानो जासै मोजां सुखादोलै नों नै बेनोसै नै लोगोफोर जानो मोजां बुस्थुआ जानो बेनिखायनो मानसिफ्रा बिदि नागिरलाबायो दा संनानै जानोसै लोगोफोर नैबाव संनायसै नै अरदाबाव सेरनै जागोनलै सेरनै जागोन केमेरायावसो फिसा औ एसे नुयो मोगथाङाव गोबांथार जांगायसे दाबाव संनानै जानोसै न'आव आंथ' न'आव थांखाले न'आ जोंनि एसे ओरै थाबायलांबावनांगौ नालाय खोमसिथारबाय 12था जाबाय दा टाइमा 12था बारा बारनानै दंखायो ओमफ्राय दा आङो बेखौहाय एवना लानानै थांब्लाबो न'आवहाय आं हारसिं जानो सुखुहैले आं हारसिंबाथाय मोनायाव ओंखाम जानो बायो ओंखाम खहाबा जानाया जायो आरोखि होमबाबो खहाबा माला जाखांनो मोनो हाखु दाखुनो बेखायनो बे बुस्थु एफा गोथाव आइटेमाखौ आं दा लांना हारसिं हाखु दाखु जाहैनो बेखायनो बहाय ओंखाम संहोखानोसै ओरैबायदि जाखागोन दिनैनो लासखासै ओमफ्राय नागिरथ'खाले एसे टाइम लानानै नङाला दा सोंनायसै ओमफ्राय दा मबाइला बेटारिया बारा गैला आङो बे संनायखौ बारा देखायनाय जानाय नंला दा मोनहांहांआवल' आङो देखायग्रोनोसै मोनहांहांआवल' आं देखायनाय जानोसै दा दसे चार्ज होना लाग्रोनि आं कारेन्ट दं नालाय नै लोगोफोर संगासिनो दंलै मोनाखै दाबो दासो गोदौहांदों नै एम्बु बेदर फिसा फिसा दारा बुस्थुआनो नै गिलिजोबखायो एम्बुआनो फिसा फिसाना एरनांखायारा नै जानायसै दिनै मलनो सालाखौ गोदौगासिनो दं बारा गोबाव गैले मोनसिगोन होना हो सालाखौ जोंब्लाव हो साला गोदौगासिनो दं लोगोफोर मोनजासिगोन दा जाखानोसै ओंखामाबो नै संखाबाय दोबसि बेसेबा गिदिर दं मोनहोनायसै दिनै गाबोनहाय 10था नङाब्ला सिखांखाले जा उन्दुगोन दाथ' हरबा गुसुंखाबा थाब सोराङो दा 12था बेसेबां जाहैखो 1था जानोसै नोंदां ने 1था जाबाय दा होमब्लानो बे 1था 5थायावनो सोरांखायो दा 4 घन्टाल'सै 4 घन्टायाव दा जायै लोङै 1 घन्टाया दोनबखा 3 घन्टाल' उन्दुनो मोनोसै जों होमब्लानो सोरांखाबा बेखायनो 10थायावसो सिखांनोसै आङो नै होबाय जानोसै नोंथां फाग्ला खाबियो खना खनला एब्रे है खना खनला एब्रेयालै बियो एम्बुखौबो लाना होबावारा बेनोसो खुरैसे थ' जालायदिनि लोगोफोर जानो गोसोब्ला फैफादो नै मासि जानायसै मलनो थास' बाव बियो थास' बिबार ओंख्रि उदैया ब्रां ब्रांल' जाबायलै सयथिबो सेरलाबो थांखालै नै आयु दा जाखांबाय लोगोफोर
ओमफ्राय देखाया सानदोंमोन नाथाय नोंथांमोननो शेयार खालामनोसै एसे देखायनोसै साननानै देखायबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरोखि थ' दोनथ'नोसै बिदिब्ला बाय बाय